आ जाओ आ जाओฮะलायाखैथ' हरद' हरबाय दा কি করব नों खिफिबाय नामा माथो मोनामफैदों नामबिन्दा गारि थारि सार्भिसिं मोजां बरिया बानायना लानो हायो फैसा मोननायखौ दाखालि 50,000 थिखाथारदोंमोन आं 50,000 थाखा दाथ' हरफिननो हागौमोन नोंसोरनि स्किमाव खनसे नांगोन होनदोंमोन आर्टिस्टना जेबो बायनो नाङामोन ना नाङामोन जाहैबाय फैसा गारलाबायदां मबाइल नोंखौ सोर 30,000नि मबाइल बायनो थिना हेल' सोर दंफैयो कमेन्ट हरद' लाइक हरद' कमेन्ट लाइक आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ सोर फैदों रायलायाबो सोर दं एमडि मा 200 सापर जाखो नानि 200 सापर लिरदों आरो मा 200 सापर्ट होननानै थाबाय थाबा 200 सापर्ट मोनलांगोन होननाय जादों आरो मालाय मा ओंख्रि जाखो एमडिएम आगै There's a support. मारै जाखो रावबो फैया रावबो गैया थास' बिबारजों नाफाम थास' बिबार मोनो दा बे दाबायदियाव थास' बिसंसो होनदां बिबार होनाथ' बिबार थाया दा बायदियाव थास' बिसंजों नाफामजोंसो जागोन फनफ्राबो डिस्टार्ब मालाय लाइभ फैनायाव मुसुमि एमडिआर मा गामिनिमोनलाय नोङो आगै खिन्थाहरलाय मबाइल गंसे दंमोनबा नोंखौ दस्रा आइडिजों सापर्ट खालामहरगौमोन आं मबाइलानो गंसेया बै नानिसो लांदों नङाहाय मा अख्रि जाखो नङाहालाय मा ओंख्रि जाखो नोंहालाय मा ओंख्रि जाखोनो आंहा ओंख्रिया जाहैबाय मामा जिंखा बाथोन ओमफ्राय माबा सयाबिन एवनाय सुवामि एवनाय सुवामि ओमफ्राय पटल एवनाय मनुनो जोंना निजोम अफिसियेल मनु सनु मनु खावब्लानो जाबाय रावबो लाइक होआखै ओमफ्राय लाइक हो निजोम दिनैसो फैदों सना टेक्लि निजोम ना मा होनो निजोम खावब्ला अबाव खारलाङामोन नोंलाय सना टेक्लिया नों गैयियाव खम गाबदों बिखुनजो जिंखायाबो बाथोन जायो सोरबा
जायोहाय जोंहा आफा मानो एवै लाथा लाथा खालामो आरो मा ओइ जावैसो लाइक हर मोनसे असाइस नुयो लाइक गैयाबा र' नोंखौ मनु होनदों सना थिख्लिया नों गैयियाव गाबदों मिथिबायना निजोम गावरायमा एक्सिडेन्ट जादों बाइकजों आय' बबेयाव जाखोलै सना आद्रि माबायदि जादों गोब्राबथार नामा MDM इउटुबार दे लाइक होबाय दे थेंक इउ MDM नों बबेनि मोनलाय खोन्थाहरलाय जोंहा अननानै मा डिस्ट्रिक्टनि MDM सना जोंहा खोन्थाहरनो हागोन ना ओमफ्राय अबे जायगायाव माजों जाखो नों सैमाजों जाखो ना मानसिजों जाखो ना बाइकजों बाइक माबाखो हा निजोम आंनि भिडिअ नायबानो मिथिगोन दा हगारबाय भिडिअ हगारबाय भिडिअ हगारबाय जावैसोआलाय लाइक होदोंना होआखै जावैसो थांखोना माखो प्रदीप सोर दङ साब्रै दङ सोर लाइक होआखै लाइक होदो मनु दैसायालाय दैसाया उन्दुबाय आयु मुम्बाइ एफा गोजाननिफ्राय आंखौ नायगासिनो आरोना ओमफ्राय आंहा खावब्लेब्लि उन्दुलांबाय मुम्बाइआव मा खालामनो थाहैखो एफा गोजानावलाय कर'ना जाफिनसैनो फैदो थाबनो मा ओंख्रि जाया खावब्ला निजोम खावब्ला नै औ हाबनो हागोन फै हाबनो हागोन ना हाबनो हागोन फै र' मनु ओंखाम जाना फैफिनगोन आं जागोन दे निजोम खावब्ला जागोन जाहैदो दे मा ओंख्रि बेबा गोथाव जागोन खोमालाय निजोम ओंख्रिया नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो दे दा होगोन र' लाइकखौ मेंबावदों जाहैदों अबाव थांनानै मेंखो आंनि लाइफआव फैनानै मेंबाय नामा मनु सनु लनु खनु माइरि नोंना सना थेख्लिया दाख्लै जा सिन्था जाबाय थादों ओमफ्राय आंनाव सोंहरबाय थादों आरोना आंनि फंबाय होननानै मिथिनानै नोंखौहाय आं होनदोंना निजोम आंनि फंबाय होननानै ओमफ्राय दाना आंनावहाय आब' नोंनाव निजोम फैदोंना फैयाखै निजोमा आंखौ गारनानै खारबाय मबाइलखौ फाननानै खारबाय बिदि होनहरदों आरोना रायलायनो मोनैखाय आंहा दुखु जादों होननानैहाय सना थेख्लिया लाइक होद' बिफा गुबै गामिया बाक्सा गलागाव गुबै गामि बाक्सा गलागाव ओमफ्राय बैसागु जानोबो फैयासै नोङो MRM लागादोहाय मा MDM बेलाय आन्दायबाय थायो होननो MRM बा बै क'क्राझार हस्पिटालाव गोसोखांनानै थाग थिग होनो हागोन ओमफ्राय औलै बिखुनजो नोंनि लाइफआव खारना फैनांगौ ना एथ' गोजान नालाय औलै औ होननांगौथ' आरोना मा ओंख्रि जानायलै मा ओंख्रि जानानै खारबोआ हेल' निजोम मा खबरनो निजोमा माम जानो थांबाय निजोम बाहात खाबार गिसे होनदो आंना बांलासोलै असमिया रोङा आङो
आयु थाम्फैया हनै मुसारि सिङाव बे गला एबार लावबाय बे एबार थाम्फैया आंजों बेखौ सोर मुसारि सिङाव हाबनो थिना जम राजाजों फैफ्लांबाय बे आं जम राजाखौ सिनायाखै बे आयु र' थाम्फै बुथारनि आङो हाद साला आयौ मोनबावाखैसो थाम्फैखौ बबेजों थांखो बेलाय बोरो हाद साला दाला मानो थैदों आयौ मुसारि माबाया क्लिपआ फिसौ थांबाय थांनो हायासै न' फैबा जायोमोन बेसेबां बागुरुम्बा मोसादों रंजादों दुफ्ला दामदों मालाय जेरावबो अबेजों थाम्फै हाबगासिनोलै नै बेजों हाबदोंमोनदां ओमफ्राय मा होनदों जोंनिया जावैसोआ ओंखाम मोनजायाखैलै होआखै आंनो दिनै बिमाया ओंखाम हिनजावफ्रा थाब थाब लालै ओंखाम मोनजागोन हिनजाव लाबानो ओंखाम मोनजागोन हिनजावफ्राथ' संनो हागोन ना उन्दै उन्दैयाव हाबा जानांगौ आंसोलै थाम्फैयानो नोंगौ खबथारबाय आं गैला लावबाय फैबाय आयु फांखाया मोननै जालायखाबायलै जोंहा गाहायावबो मोनसे गोजौआवबो मोनसे फांखा सुहाबनानै ना गोरान ना बायदि गुसु जानानै लावनानै थागोनलै माइरि सेसलैनो होनबालाय हरदो ना फिसाजोखौ फिसाजोफ्रानो फिसाजो सोराफोर दङ दंनायालाय फिसाजो सोराया फिसाजो असेयाथ' देरखायाखै नालाय दाबो फिसाजो सोराफ दङ मेल्लानो सोरबा फार्स्ट इयाराव फरायो सोरबा सेकेन्ड इयाराव मेरला फिसाजो सोरा दं फिसाजो सोराफोरखौ लाङो जावैसो आइया बे क्लिपआ मा गबाय थाखो बाल रागासो थाम्फै फिसा फिसा हाबदों नामा मा थाम्फै होनोमोनलाय बेयाव अंखा फाग्लि फाग्लिसो बेनो फाग्लि नङा आङो अरजागोनबो फाग्लि होनदों आंखौ फाग्लि होनदों निजोम उरगोन आं नोंखौ सोरखौ होनदों सना थिख्लिखौसो होनदों बे सारा होनबालाय हरदो दे द' कमेन्ट हरद' मा देरलायनांगौ गावनो होनलायबाय उन्दैयावनो हाबा जानांगौ होननानै उन्दैद्रायो उनाव फिसाया दासो 10 बोसोर आइदै 15 बोसोरावसो उन्दैबाबो 15 बोसोरफ्रावसो हाबा जानांगौब्रा बिफायालाय मा सिरिस्रायलै मम्मिनि बिफाया एमडिएम थांबाय नामा निजोम खावब्ला थांबाय नामा बिफा थांबाय नामा जावैसो प्रदीप थांबाय नामा सोर जोंनाव बैसागुनि जौ लोंफैनो आखाइ थिखोहरलाय देसाय बैसागुनि माइब्रानि जौ सोर लोंनो आखाइ थिखोसाय दे सोर दंलैनो सोर जौ लोंफैनो आखाइ थिखोलाय
सानसोरां नों जौ लोंफैयो जोंनाव माइब्रानि सानसोरां महिलारि हाग्रामा महिलारि सारमोननि जाथिसो नामाब्रा सानसोराङालाय ओइ आंनो माबा मोनसे लामाफोर सेंसन बिनानै होदोब्रा नोंसिनि महिलारि सार लोगोनाव माबा जाथिनाव हालाय आयु मा जिनिसाव दांफ्लांखो आंलाय आयु आखाइ थिखोजोब्बाय दाना नै फैद' सोर सोर फैयो आं एड्रेस हरखाथारसै दङलै थाङाखैनो नोंहालाय मा इयारफन गानलायलायनानै आखाइ थिखोखो नोंहा सुस बसुमतारियाबो आखाइ थिखोहरबायनो सोर नोंबो लोङो फैदो दे सोर फैयो एड्रेसा नट खालामनानै ला दे आं खाब्रांखौ आं खाब्रां नङालै गोदैसो दाख्लि संफिनदों गोदै जादों जाय फैनो हाया बिसोरनो वाट्सएपाव फाथायहरसै आं दे गोजाननिखौ पस्टजोंहाय जायो दा खवाथार बैसागुनि आगान गाखोमोरनाय बिदिखौ बिफरनो माथोनि हरजागोन बिफाया खाब्रांखौसो गोथाव मोनोनो सुस बसुमतारी आगै मा ओंख्रि जाबोखो सुस बसुमतारी देलाय बागुरुम्बा गान खनलाय नोंसोरो एसे सानसोरां आगै महिलारि दै जालायबायनो मबेया दाय जालायखो बाजै महालिरि सारनि जाथिखा मा नांगौ बुंदेनो नांगौआथ' जोबखाया खाथाया जोबगोन नोंना खाथा बुक बिदि माबाया 10 थाखानि खाथाया फेसआनो जोबनानै माबा जागोन आरो बारासो जागोन नांगौआ 1निफ्राय 100सिम नांजोबखागौ दे लामानि स्किम बुंना होदो दे नोंस्रानि आदा सार हाग्रामा आदाखौ माबा आदालायनो माबाखौ जाथिखौ ना फाख्रियाव सिलाय थुगोन गिनानै मोदोमावना हासुगोजोबगोनलै माइरि जायगायावनो सिलाय थुजाबा बालाय मेगनफ्राबो मेगन आं दाय जालायबाय दाय जायाखैहाय लोक्षि नों खाब्रांसो लोङो होनबाय नालाय पस्ट अफिसाव हरनोसै नोंबोथ' फैनो हानाय नंखायाना बे सुस बसुमतारी आगैयालाय मा सिरि आखाइ थिखोनानै सिरि थाबाय थानायलै ओइ सुस बागुरुम्बा बारसिंखा मा होननायसोखौलै मा बारसिंखा बेलाय बारसिंखा मा गान जाखोलै बागुरुम्बा बारसिंखा होननाय जादों आरो नोंलायबा आं थांबाय दे नै मानो थांनांगौ जालायखोब्रा थोस जाम्बालै नोङो थाथ' दसे दानो थाङो नामा सोरबा हिनजाव नांगौबा नागिरना हरगोन आङो थाबाय था जोंहा नै आरके नार्जारि आगै फैबाय लाइक दोन आब' लोक्षिनो अके थेंकिउ मा हा मानो लोंदोना दैया बैयाव टिभि रुमाव आं सिखारनो बादों लाइक दोन आब' लोक्षि थेंकिउ आरके आगै मा ओंख्रि जानानै फैनाय खिथाहरदो बैसागुफ्रा बोरै जाखो जाखांबाय नामा खोमारदोंना खोमाराखै लाइक दान रावबो लाइक होआखै लाइक होनो खोन्थाथार बिखुनजो लाइक होबाय 4ल' जादों लाइकआनो रावबो लोगोखौनो जाया
नोंना लोगो दंखाजोबगोन दां बिसोरजों ओइ जावैसो लोगो जा MDRजों लोगो दंना गैया नोंहा जावैसो प्रदीप आरो बिफायालाय बिफा MDRजों लोगो जाहरलाय जोंहा ओमफ्राय आरके नार्जारि आगै MDRजों लोगो गैयाबा लोगो जाना होदो सना ओमफ्राय ओइ हाग्रामा सारनि जाथिना खुरमाना जुलाफे MDRजों लोगो जादो एसे दे लोगो गैयाबा बसुमतारी आगै MDRजों लोगो जादो दे लोगो गैयाबा र' दा थांखा MDR थाथ'बाय MDR लायनो MDM MRM सोनसालां नोंखौ MRM MDM सोर सोर दं कमेन्ट खालाम MDMजों माबा लोगो जा MDMनो लोगो नांगौनो MDM आं मा उल्था लिरखो लोगोखौलाय लोगो दंखायो दे दंखायो लोगो MDMजों दंखायो नै MDM आगै जोंहा आरके नार्जारि फंबाया नै लक्ष्मि दैमारि फैदोंहाय सिस्टारनो हेल' सिस्टार वेलकाम आंनि LBयावहाय मा ओंख्रि जाना फैखो बैसागुफ्रा बोरै जाखो बैसागु जादोंना जायाखै जाखो बैसागु जादोंना जायाखै जाखो सोरबा खालामबाय खिन्थु जावैसो MDMजों लोगो दंना गैया लायफैबायलै सोरबा जावैसो जारलासोलै उल्था जाबाय मानसिया उल्थाखाबा नोङो मानसिया उल्था नंगौ नङा दे नोङो ममिनिखाय उल्था जादों ममिनि लाइफआव थांदोंमोन आं दाख्लै मैयासोमोन नामा बोरमा बेदर एवदोंमोन मालाय ममिया थालिर फस्लाजों अ दंखायोनो बैसागुफोरा बोरै जाखो नोंसिनियालाय हाद्रि खुफुङा होदोंना होआखै जाखो वान टु आयु दे सोर सोर दं सनाफोर कमेन्ट स्राय हरदो दे जोंहा हाग्रामा सारनि माबाया जुलाफेया थांबायगोन हाग्रामा सारनि जुलाफेया जाथि खुरमा जुलाफेया सोर सोर लाइभ फैदोंथाय नायजानाय मोनबासोमोन जौ लोंदों नामा आब'आलाय लोङाखैलै आंना जौ लोंनाङालै आगै आं जौ फेनाय बायदि रायलायखायो बिदिनो बुहुद बायदि गरसेबो बोआखै आं सुंज्रुमाखैबो बिमा लाइक होखानायसो आगोलनो खय बोसोर सिगां होआ नङाबा बोरै बिमा जाखो बिमा लाइक होखानायसो आगोलनो नङाबा बोरै बिमा जाखो खय बोसोर सिगां खोन्थालाय आंनो जौ लोंदों नामा होनबाय आंखौ फंबाय आरकेया लोङाखैहाय सना आगै मिनि हरबायसो हनै दाना जौ लोंदों सानदों नामा आंखौलाय लोङाखै आदै आखाइ साबायहाय आंना सेलफि स्टिक बायना हरदोहाय सोरबा आदै आखाइजों हमथानो बाथारबाय आं बिपर
माबा बिहाव फिसाजोखौ आंनो हरगोन ना हरा जाखो नोंलायनो 15 बोसोरनि आगोलनो लाइक होनाया 15 बोसोरनि आगोल बुरैबाय आं आदै सिखारनो बाबाबो गलाहाय मा मुलि लोंनोलाय नोङो दसेनो था होमबालाय प्रदीप र'लै सासे देरबावथो मा सासेलाय एसे देरबावथों होन बोरमा हेल' होनदों नै जोंना अबिनाशआ आब'हाय गाबोन जोंनि गामियाव बैसागु फांसन नायफैया नामा बुंखायावहायनो बैसागु फांसनखौ गसाइगाव जानायखौनो नायनो मोनाखै आगै लोक्षि आङो मानोना आंहा बाबु उन्दै दं नालाय आं बिदियाव थांथ'ला नामा 11 थारिखआव ओरैनोबाबो 11-12 थांनो हागौ हाबायाव हाबा दङ ना मुंखायाव हाबायावसो थांगोन आरोना थांथ'ला अबिनाश आगै लोक्षि बैसागुफ्रा बोरै थांखो नोंना मोसानाया मोजां जाथारदोंमोन दे नुदों नायदों आङो ओमफ्राय बिमानाव सों हयबो ना गुमैयालाय आब'नो नोंगुमैया बेलाय फाला मा फाला बेलाय बुजियाखै आं मा फाला बेलाय आं गाबोन मोसागोन फांसनावहाय बा मालाय गाबोन मोसागोननो जोंहा अबिनाशा गैया नै गाबोन बुंखायाव माबा फांसन दङनो नायफैद जोंहा अबिनाशा गैया मोसागोननो आरो नोंहा आरखेया गैयालाय माखौ मिनिनाय नोङो नोंखौ आंखौलाय मानो मिनिनाय केन' मिनिबाय खरिसे होनदो केन' मिनिबाय खरिसे बलेन थांजोब्बाय आंखौ गारनानै सोर थांखो खायसे मेसेज करिया टाक रोङालै आङो बांला भाषाबो रोङा असमियाबो रोङा हिन्दीबो रोङालै बिफर बिहावा मा भाषा रायलायो बुजियालैनो औहाय माबासो गाराव ना जानं राभा ना जानं माबा ना जानंसो मानसियानो गार' ना जानं बर' ना जानं राभा ना जानं मेस' ना जानं कि जिनिस एला होनदो रायलायनायखौ मिनिनो ओंखारदों आब' दुगिनो गैला आङो थाम्फै बुथारै नै लिजायलि जाजोब्बाय थाम्फै बुथारै थाम्फै खबथारगासिनो आङो थाम्फै हाबदों मुसारि सिङाव बोरोथो नोंनि जोंनाव आगोलाव दाख्लै बैसागुआव जौ लोंफैनो होननाया आरके रेंखो ना मा नामलाय रेंखो ना रिंखां रेंखो ना रिंखां मालाय फैलाव मोना फैदों फैलावआ
थाम्फै जावैसो मांगो थाम्फै जाग्रासो जाबाय नामासै अलावद आङो अलावद थाम्फै जाग्रा अलावद ओमफ्राय मारै जाखो गैयानो मा होनदो थाम्फै जाग्रासो जाबाय नामासैहाय आंनालाय बिखुनजोआलायनो ओमफ्राय सोरबा सर्ट मुभि लाग्रा दं नामा बाव आंखौ लिंहरलाय आङो माबा बिमाजै जायनि र' नों सिरि थाथ' नोंहा स्कप गैथ'आ बाव नोंखौलाय मा रलाव दोननांगौ नोंखौलाय उदै गेन्द्राद्रालाय आंहालाय बिबाजै जाहैगोन बिब' गासिबो जि एक्टर सिथाबाथा उदै गेन्द्राद्रा जोंहा अबिनाश सर्ट मुभि लानोसै दे जोंहा अबिनाश आं माबा जागोन बिबाजै जागोन बा बिमा जागोन नङाबा बिब' जागोन एक्ट्रिस नागिरदो ओमफ्राय हनै नंगुमैखौहाय माबायाव दोनगोन गुन्दायावहाय गुन्दायावसो समायगोनबा बेयो उदै गेन्द्रादा ना आरके दे होनबा आब' आं थांसै दे गुड नाइट दे गुड नाइट दे लाइक होलां ना होखाबायमोनथाय एसे बिखुनजोआ माखौबा सर्ट लानो इस बिखुनजोआ माखौबा सर्ट लानो नागिरलायदोंनो लानांगोनथ' एसे आंनाबो इउटुब माबाया फेमास जानांसिगोन एसे गाजा भाइरालसो लाबोनांसिगोन होनबासो 1K जासिगोन 1Kआनो जाला आंनिया पियार बर' हाय आब' हाय आगै हाय वेलकाम नैबे थाम्फै जाग्रानि चेनेलाव होनदों माबा चेनेल लायनो लाइभआव मा ओंख्रि जाना फैलै पियार बर' सोरबा लाइक होबाय थेंक इउ सोरबा लाइक होनायनि थाखाय बागुरुम्बा हाय लोगोफोरबा जोंना बिफाया थांलायबाय खोमाना खबर गैया दबर गैया ओमफ्राय दा खावब्ला नुजा खोमा फैनानै माबा मोनसे होनफैसैलाय बे थांखायाखै आं होनलायबावनोसै बे दा ओमफ्राय अमासो आब' ए खबर सबर मारै दं बर्थमान पियार आगै सानैल'सै सोर थांजोबखो जावैसो दंना गैया आरके आगैयालाय आरो बिफायाथ' गैखालागोन थांजोब्बायानो आरोना मोजां दे आब' ए मोजाङानो थानांगौ दे आगै दे खबर सबर बैसागुनि बोरै जाखो ना बैसागु जायोना जायामोन खोन्थाहरदो नोंस्रा बैसागु जायोना जाया थांजोब्बाय नामा पापिफ्रालाय आंखौ गारनानैलाय आरके थांबाय जावैसो थांबाय रल नाम्बार गाबज्रिनाय बायदिसो गाबज्रिनांसिगोन नोंसोरखौ कमेन्टआबो अबावबायाव एखमबा श' जाया दे दाउदैसो होनांबाय आंनो दाउदै थांजोब्बाय जायो दे आब' आंबो दे बैसागु जायो
माबायदि जाखो आरे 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 माबायदि जाखो बैसागुखौलाय बैसागु मारै जाखोहाय मा जाखो बे हायलालाय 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 हुइलालाय मोसादे बागुरुम बागुरुम मोसादेनो मालाय वेलकाम वेलकाम माबासो नामा बि खुंगुरसो नामा मेन आइडिनि नामखौ खिथाहरलाय सोर बियो हायलालाय हुइलालाय मोसादे बागुरुम बागुरुम मोसादेनो मालाय लाइक दे हायलालाय हुइलालाय हायलालाय हुइलालाय दंलैनो दङबालाय दङसै आरोना आंलाय आंखौ गारनानै थांबायसो सानदों जिर' जानायखाय एम एस बड' आगाय फैदों जोंना वेलकाम हेल' आब'नो हेल' हेल' मोसा मोसा जाबाय दे आब' फुरा लोंदोंना लाङाखै मैखि खिलायलायनाय लोंदोंना लोङाखै पियार मा होनो जोंहा मा मेन आइडि बेलाय आंनो आरो हाय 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 लायानो हायलालायानो दुरबिनजोंसो नायनांगोन सिनायला मेगना सस्रमा गाननांसिगोन माबा मायदिसो नुदां माथो एफा बिदि सानोनो औहाय सानफ्लाङो साननाय बेमार जाबाय बुजिया आब' माखौ बुजिया माखौ बुजिया नोङो पियार गुमैयालायनो नों गुमैया हनै दङ खाथियावनो माबा गेलेगासिनो दं मालाय फैसा मोनोलायनो टेन पार्टि गेलेगासिनो दं फैसा मोनोलायनो मालाय दाख्लै 109 थाखा ट्रेन्सफार जाफ्लांदों बेखौनो जि सान हर हरानो सान सानानो हर जाबाबो लोंबाबो गेलेगासिनोसै जाबाबो लोंबाबो गेलेयो बागुरुम बागुरुम मोसादे कमेन्ट प्लिज लाइक होबाय थेंक इउ दे मोजां दे लाइक होबाय दे थेंक इउ मा सानबाय था सानख्लायनाङा सानबाय था सानख्लायनाङा औलै दावखोबाय थानांगौ नाहरफिननाङा गाखोखानायखौ ना मा होनो बुंजाया आब' लोंनाया
थैनोल' बाखि जाबावो फुरा लोंखावखादों नामा लोंनांगौलै बोसोराव खनसेल' फैनायखौ नङा होमबा थांबाय कमेन्टआ मा कमेन्ट थांबाय कमेन्टआ आथिं दं नामा आं थांनोसैलै थाम्फै जाग्रा बिखुनजो दे जागोन दे थाम्फै जाग्रासो दोनबावबायहाय आंखौ नामानो थाम्फै जाग्रासो जासिगोन नामा आब' थाब उन्दुआ नामा आङो बिदिनो 11थासोआव उन्दुयो आरोना इन्टारेस्ट मोनोबा 12था जायो 11:30 रायज्लायनो इन्टारेस्ट जायोबा कमेन्टआलाय मा थाबायलांखो नोंनालाय उन्दुनो ओंखारो आं आरो उन्दुनो ओंखारो दे उन्दुदो दे नै दासो फैफिनदों जोंहा बसुमतारिया गैया हाय थाब कमेन्ट हर आं जा उन्दुनो ओंखारो उन्दुनोसै दे उन्दुदो दे आयोहाय ओंखाम जादोंमोन ओंखाम जादोंमोननो जोंहा आदै थाफैया नाङै अरलाबाय थायो आथिं आखाइफोर मानि ओरैबायदि गाज्रि दाथ' नोंलाय फैला आंबो थांसै कमेन्टआनो सेरबाबो जाला बोरै जाखोलै उन्दुनोसैनो मालाय जोंहा दे गान खनहरदो स्रायनो सोरबा एसे उन्दुनो ओंखारगायो खोमा बिफरा उन्दुनो ओंखारबायनो गान खनहरदो दे बिफा उन्दुनो ओंखारगायो खोमा सोरबा गार उप्स मा होननाय जाखो गान ना मा जाखो बेलाय मा लिरदों बुजियाखै आं मा गार UPS गरदलायदों सोर गरदखो बैसागु बोथोरनि मानि रागा सोनानो रागा नाय रागा सोरबा गान खनदो दे एसे स्रायनो बागुरुम मोसादों होननायनि जानोसै
गन्थं गाबदोंलै सोरनियालै सोरनिया गन्थं गाबनाय आयु बे थाम्फैया मा जालाबायखोलै आंखौल' थाम्फैयाबो रावबो गैला रावबो गैया उन्दुसैसो आं आंसोलाय थाम्फैयानो उन्दुसैसोलै आं रावबोबो गैया मुंबो गैया बाबाय आं गैयाबो मुङाबो दे थ' उन्दुसै दे बाय बाय उन्दुसै आङो उन्दुनो ओंखारबायलां